कितना सारा सजावट हो रहा है। ये देखिए आंटी कितना सुंदर सजावट कर रही है। देखिए सूर्य हाय बोला हाय। ये देखिए छोटा बाबू, ये देखिए ये दोनों। हाय लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसे आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय डेकोरेशन खालामनो सम मोनाखैमोन नोंथांमोनखौ स्वागत खालामनो बरायनो सब मिटिंग जागासिनो तैयारी संनाय खावनायनि बर्थडेनि क्या बनाया बोल दीजिए ना। वेज बिरयानी है और पनीर मसाला है, छोला भटूरा है। ये क्या बन रहा है अभी? ये अभी बन रहा है पनीर मटर पनीर। अच्छा मटर पनीर और हाँ, ये छोला भटूरा मुझे तो याद ही नहीं कब खाई। और ये इसमें बिरयानी के लिए, अच्छा। ये इसमें बिरयानी के लिए रख दिया। हाँ ये बिरयानी अच्छा इसको नहीं खोल सकता है नहीं, बस उसको गैस में बस 10-15 मिनट तक दे दूंगी बैठने के लिए। खुली ना हला बने जाबाई बिरयानी वेज बिरयानी है ना। हाँ वेज बिरयानी। और इधर जीतू दीदी पनीर काम कर करके थक गई। देखो शर्मा रही क्या होगा। देखो क्यों शर्मा रहा पूरा बर्थडे हालत खराब हो गया बर्थडे का काम करते करते। अभी जाऊंगी घर में नोट हंग सीधा ऐसे दे लेना पिंची अपना आ जाएंगे सब लोग। सो डेकोरेशन जाजोब्बाय खालामखांबाय डेकोरेशन माबायदि नुदों सिम्पल आरोना। बर्थडे हैप्पी बर्थडे फ्रंट साइड खालामदों ना उल्टा नुदों। हाय बोल दीजिए दीदी। उधर चली गई हाय बोल दीजिए। हाय। दीदी झाड़ू लगा रही है अभी। दीदी की हालत देखो। दीदी का बर्थडे पूरा अब दीदी का हालत देखो। हाँ ये बर्थडे का तृप्ति या तृप्ति था। तृप्ति माने ट्विंस आरोना देखो ये इसर सानैनिनो बर्थडे आरो ट्विंस माने इसोरो तृप्ति दीप्ति बिसोरनिनो बर्थडे स जों बेयावनो माने जों जेराव सिलाइ सोलोङो ना माने बेसानि मालिकनि फिसाजो आरो इसोर सानैबो ट्विंस। स नायलांदो नोंथांमोना माने केक हाथ'वाखै आरोना डेकोरेशना दासो जाखांदों नै आं साजायदों माबायदि नुदों। बेलुन सुयै सुयै एकदम क्या हुआ सुरभि हाय। सुरभि हाय बोल रहे सब बिथांमोना बिराद बेस्त संनायाव बिसोरनो गासिबो संजोबदों आरोना सुषमा दीदी रूपाली दीदी और ये जीतू दीदी। टेस्ट भी कर रहे हैं देखो। ये लीजिए सो जों माने बार्थडेआव फैनोसोना जों गिफ्टखौनो लायाखै माने ओमफ्राय थांगोन जोङो दा दसे थानानै गिफ्ट लायनो थांसै आरो स नायलांबाय थादो बार्थडेआ माबायदि जायो नोंथांमोना ना। बार्थडे न'निफ्राय फैथ'बाय जोङो ओमफ्राय नै सुषमा दीदिया बानायदोंमोन आरोना बेखौ बुन्दिया बै दीदिया जागासिनो बेखौनो टेस्टि। शरीर देखो उसका खाने का जैसा बहुत खाती है विराट जाए माने हाँ टेस्टी जादों बिसोरना बिराद आइटेम बानायदों जों बर' हिन्जावफ्रासो रोङा ना। हमको ना आलसी लगता है। रेडी जाबाय आरो रुमाव फैबाय आरोना। लेग पिस ओमफ्राय बे थाङानो बेखौ लिंहरदोंमोन गासैनिबो बोरायफोरखौ लानानै फैनोमोन दिदिया नाथाय बे थाङानो बेनिखायनो आं बेनो बिरियानि प्लेटसे लाबोना होफैबाय बेखौनो जागासिनो हनै एकदम स दख'ना गानबाय आङो ओमफ्राय ब्लाउसआ मेचिं जादोंना रायजोफोर आं सुनाया दाखालि थांनोसै नायलांदो बाट केक काटिंखौ जों नुनाय नंला मानो होनबा लेट जाबाय जोङो
बेयावनो खामानि मावबाय थानानै फैबाय ओमफ्राय जों फन खालामबाय थादोंमोन माने केकखौ काटिं खालामदो होननानै बुंहरबाय आरो जोङो दिदिखौ स' काटिं जाखांबाय खोमा दा थांनोसै जोङो जानानैल' फैनोसै आरो गिफ्ट लायनो थांबाय माने बायाखैमोन नालाय गिफ्ट ओमफ्राय गिफ्ट लायबाय दासो सफैबाय ओमफ्राय गानबाय आरो दख'ना आयना गिदिरबो गैया देखायनोबो मोजाङै स्र'नो नायनोबो माबायदि नुदोंथाय गावखौनो पात्ता मोनला आरो सरायलांदो नोंथांमोना दे आदा जाखांबाय आदा थांबाय जोङो दा माने दङ आरो ना हाय बोल दीजिए कहाँ से हो दीदी आप हरियाणा में दीदी हिमाचल वाओ कितना सुंदर है इसलिए तो देखो पता चल रहा है सबका पूछो सबका अलग अलग कोई मराठी है हाँ मिक्स है सब हाँ ओमफ्राय आं भइसखौनो होनो हादिया आरोना माने मेथाइ दामबाय थादोंमोन बेकग्राउन्डआव बेनिखायनो ओमफ्राय जानायाव होदोंमोन नैबेयो केकमोन ओमफ्राय लस्सी पुरी ओमफ्राय भेज बिरियानी छोला भटुरा ओमफ्राय मटर पनिरबो दंमोन ओमफ्राय नैबे पापड़मोन आरो ओमफ्राय बिराद टेस्टि जादोंमोन जाबाय आरो गेन्द्रिद्रिनो आंबो खाओ जितू दीदी रेखा दीदी और सुषमा दीदी खा लेते हैं हम लोग हाँ दे दीजिए दीदी देखो बर्थडे गर्ल हमको हाँ थोड़ा सा दीदी बस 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 हो गया जाखांबाय लोंखांबाय हरनि 11टा जालायबाय थांसै दीदी थैंक यू बुलाने के लिए चलते हैं मुझे बहुत अच्छा लगा सब लोग आगे थांनोसै जोङो मोनाबायबो हरबो जाबाय 11टा जालायबाय स' बाय बाय गासैखौबो गुड नाइट थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ'आवनो बाय बाय थांसै एबार जाजोब्बाय गासिबो बाय बाय गुड नाइट बाय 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 गुड नाइट चलो चलो किसी का चॉकलेट गिर गया दीदी चलते हैं निकलते हैं हम लोग हाँ ठीक है दीदी बैठिए दीदी कल छुट्टी है ना हाँ चलो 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 सबको आने दो मेरा चप्पल कहाँ गया रे नीचे नीचे बेरो चलो धीरे धीरे चलो गिर जाएगा नहीं तो So bye bye लोगोफोर गासैखौबो थांनोसै जोंहा खोमसि जाबाय बेखिनियाव गुड नाइट ने बालायबायनो हासबेन्डआबो 11टा मानि जाबाय हरनि 11:30 जाबाय थांसै